गिबियावनो मिडिया पार्सनखौ बरायग्रोनो थाबाय लोगोसे जोंनि मोनबा जिल्लानि मानगोनां मावथि नोंथांमोन जों दिनै नैबे मेलनि गेजेरजों जोंहा थांनाय आफादगिरि रुंसारि जानायनि उनाव बिथां दलित कुमार ब्रह्म बिथाङा रुंसारि जानायनि उनाव जोंनि भाइस प्रेसिडेन्ट सेन्ट्रेलनि बान्दु कुमार ब्रह्मखौ जोङो आफादगिरि हिसाबै गायसनना लायो। बिनि उनाव उदालगुरि जिल्लायाव 28 एप्रिलाव जों मोनसे कनभेनसन बायदि खुंनानै माने आफादगिरि हिसाबै बिथांखौ गायसनो किन्तु बिथांखौ जों एडहक हिसाबैसो गनायना लाखादों 6 दाननि थाखाय। दा फैयै फैयै जोंनिया दा 6 दाना बाबेनलांबाय बिनिखायनो जों दा सेन्ट्रेलाव एडहक कमिटियाव जोबलांबाय नालाय जोंना गेजेर आफादगिरि गैया बिनिखायनो जोङो मोनबा डिस्ट्रिक्टजों लोगो नांनानै जोंनो रोंगौथि गोनां सासे गोग्गोम मावथि आखुनि आफादगिरि नेहाथारि गायसननानै लाफिननो थाखाय जों दिनै बे मेलनि गेजेरजों सावरायो आरो बे सावरायनायनि गेजेरजों जों मोनबा डिस्ट्रिक्टनि गासै मावथिफ्रा गोख्रों मोनसे बिथांखि लायो जे जोंहा सेन्ट्रेल आफादखौ फैगौ नभेम्बर दाननि गेजेरावनो जाहाथे गायसनफिननो हायो बेनिखायनो जों दिनै बे हाबाफारिखौ लानाय जायो। जोंहाथ' एक्सप्लोरेटरि फर्स अर्गानाइजेसन हिसाबै खामानिया गोबां दङ जिहेतु जोंहा बे बैसोआवबो जों माने आलादा हादोर जांख्रिफिननो होननानै ओंखारदों बिनि थाखाय जोंहा दिल्लीयावबो हान्थिनो गोनां दं बेनिखायनो जोंनो गोरों मानसि नांगौ। दा जों अलरेडि खेबथाम दिल्लीयाव ट्राइबेल मिनिस्टार ल' मिनिस्टारनो जों मेम'रेन्डाम होनानै फैखांबाय बेनि गेजेरजों जों एसेबाबो फिथाइ मोननो हादों। दा बेबायदिनो बावैसो जोंहा थांनायनि आरो मोनसे हाबाफारि दंबावो नाथाय दा जोङो माने पार्मानेन्ट बिबानगिरिफोर गैयिनि थाखायनो एसे उसुबिदा जानानै दङ थेवबो बिनि गेजेरजों जोङो नैबे दिनै मेलखौ खुंनायनि गेजेरजों बेबायदि माने बिथांखिफोरखौ लानानै जों दिनै नोंथांनि गेजेरजों गासै रायजो राजानि गेजेराव फोसावनाय जाबाय। आरो जोंनि बेयाव हरखाब सावरायनायनि जाहोना जाबाय थांनाय 28 आगस्ट एप्रिल बेयाव जोंना मोनसे कनफारेन्स जादों आरो बे कनफारेन्सआव जोङो बान्दु ब्रह्म मुंनि बिथांखौ जोङो एडहक हिसाबै मासिगिरि होदोंमोन अर्थात प्रेसिडेन्ट होदोंमोन। दा जोंहा बे एडहक कमिटि पावारा जोब्बाय दा बिनिखाय दा जोंहा प्रेसिडेन्ट गैया गोनांथि जादों आरो लोगोसे दा जों जितु एडहक कमिटियाव थानाय प्रेसिडेन्ट आरो नेहाथारि बिथांमोननि गोरोबलायनाय गैयैयाव जोंहा बे एक्सप्लोरेटरि फर्स अर्गानाइजेसना एसे बिबान दैदेनलांनायाव अर्गानाइजखौ सालायलांनायाव एसे गोनो गोथो गुलाय गुजाय जाबाय थादों। जों माखासे गोबां बिबाङाव जों खामानिफ्राव जों आवगायनो हायाखै आरो जोंहा बड'लेण्डनि रायजो बिनायनि बिखयाव जोङो दिल्लीयाव गोबां मेम'रेन्डामबो होनाय जाबाय आरो होनांगौ बहुद बाखि दङ। जोङो रायजो राजाफोरखौ बुथुमनांगौनि गोबां खामानि मावनांगौ दङ। दा बे बेलायाव जोंहा मोजां आफादगिरि गैयैलाय जोंहा जुथुमनायाव सावरायनायाव आरो बिनि अनगायैबो गुबुन गुबुन खामानिफ्राव जोंहा बेक जानानै दङ। बेनिखायनो जों मोनबा डिस्ट्रिक्टजों लोगो नांनानै दिनै बेखौनो सावरायदों जोङो इमिडियेटनो जोङो बे एक्सप्लोरेटरि फर्स अर्गानाइजेसन सेन्ट्रेल बडिया थाबैनो मोजां गोग्गो बिबानगिरिखौ गायसननानै जोङो बे अर्गानाइजखौ जोङो दाफिननांगौ आरो बे मोजां रोखोमै जोङो दैदेनलांफिननायखौ जों लुबैदों। बेनिखायनो जों मोनबा डिस्ट्रिक्टआ बेखौनो हास्थायदों थाबैनो सेन्ट्रेल बडिया सासे गोरों बिबानगिरि लाबोनानै सासे मावनो गोख्रों बिबानगिरि लाबोनानै दा बे कमिटिखौ फुल प्रेजेन्ट हिसाबै दाफिननांगौ होननानै जों मोनबा डिस्ट्रिक्टआ गोख्रों डिमान्ड खालामदों। बहुत दुखु गोनां खोथा जोंनि गेजेराव जाय दिदोम आफादगिरिमोन बियो हरखाब जोंनि गेजेरनिफ्राय रुंसारि जालांदों आरो बेनो जाबाय जोंनि सेथि दुर्भाग्य। आरो बिनि उनाव जोङो एडहक हिसाबै
दानि बान्दु ब्रह्म मुंनि एडक हिसाबै जों बिथांखौ प्रेसिडेन्ट दोनथ'दोंमोन एटेक हिसाबै दा बे जोबनानै थांबाय दा दिनैसिमबो जोङो बेखौनो दा फुल प्रेसिडेन्ट हिसाबै जों मोननो हायाखै आरो जों खालामनो हायाखै बिनि थाखाय जोङो प्रेसिडेन्ट हिसाबै जों मोनबा डिस्ट्रिक्टआ मोजां गोरों मावनो गोरों खामानि गोरों संबिधानिक माखासे नेमखान्थि गोरों जों बेबायदि जोङो प्रेसिडेन्ट हास्थायदों बेनिखायनो जोङो सेन्ट्रेलनि सायाव जोंहा खुद्रिदों जे थाबैनो सेन्ट्रेल बडिया बेखौ हाबाफारिखौ थाबैनो मावफुंनांगौ जोङो बेखौनो लुबैयो जे थाबैनो दाफुंथारनांगौ आरो जोङो बेबायदि अर्गानाइज थखम अर्गानाइजब्ला जोंहा उनाव भबिष्यतआ दिगदार दङ बेनिखायनो थाबैनो सेन्ट्रेल बडिया गोरों गोरों माखासे मावथिफोरखौ लाबोनानै थाबैनो बडिखौ दाफुंफिननांगौ दिनै मा थांखि लादों नोंथांमोना दा जों बेखौनो थांखि लादों नभेम्बर लास्ट उइकआव माने बे थाबैनो दाफुंजाथों होननानै जों सेन्ट्रेलखौ दाबि खालामदों